सोरबा बानजु देदों नै उवालाव सोरबा बाथोन बानजु सोरबा सामब्राम एवबाय बे माबिलाय फान्थाव फ्राय ना एवदों ना फ्राय ओरैबो फान्थाव फ्राय नै मादैया फान्थाव हागासिनो नै दासो नायसनफैबाय आं ओरैहाय मैगं हाग्राफ्रा नै ओरैसो ग्रोननो नै मादैमोन आयंमोन आनैमोन ज'-ज'नो मैगं हादलादों औ हाबानि हादलादों दे जाना हो मुरि जानायखौल' नायखानांगौ दा औ ओंखाम संगासिनो दं नै मादैमोना आयंमोना नै आनैमोना सोरबा सोरबा सामब्राम सोगासिनो दं नै हाबानि सामब्राम हागासिनो दङ सामा दाङानो देलायना फैनो हागौमोन आबै जाबाव दुगैनो नैलै जोंहा सिख्ला गोराफोरा बिदर एवगासिनो दङ अमा बिदर मेजेमबांखा नै हाबा ना मुला हौवाफ्रासो संसै जाहैबाय दानिया ने दे गोदोनि बायदि नंले गोदो हिनजावफोरा सङोमोन दानिया हौवाफ्रासो सङो हाब बे आदायाबा मा एवदोंलै खलथं खालथांनो ओइ लाब्रा माथोलाय गाजर मटर नोंलाय माथो एवदों लाब्रालै गाजर खोख्रा टमेट' ओमफ्राय मटर नायनानैथ' बिराद गोथाव जासिगोन बायदि नुखाबाय नै गोथाव जागोन एवखाबाय नालाय ने औ औ मैगं सुदों नैलै बे आंनि बिहाव जायो नै दाउ बेदरना 12 मन औ अमा बेदरना 13 मन औ बे माबाया अस्टिननि हाबा आदा अफिननि फिसालानि जोंनि बिबिसिनि ट्रेजारनि बे गोजौ गाखोनो मिथिखानायसै आं बिदुनाखौबो हाब दाउआनो नै सांग्रासेखा औ बिदुना हौरैबो दं नै अमा बेदर हरैनो साथालि हिनजावफोरबो दङ नै साथालि नङा रा सानथालि साथालि बेलाय मा जाखो गाइखेर बायदि गुफुरनो लोखि चन्द्र दाल बिदना नै मेजेमबांखा ओरैबायदि गुवारखा नै बेरायलाबो बेरायख'नो हाखाया बेखौनो दिसि नुबाय आङो हाबाखौ बिराद गिदिर हाबा बे गेट बायरानो फैग्रा जाहैबाय औ नै नानि मोना फट' लालायगासिनो दङ नै बेनो स्टेजआ हिनजाव गोदान हौवा गोदान जिरायग्राया नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ ओरैबायदि गुवारखा बेरायलाबो बेरायख'नो हाया ओमफ्राय नैबे ओंखाम हटेल ना मा ओंखाम हटेल बिराद गुवारनि ओंखाम हटेलाबो बे बाहेरानि जाहैबाय बेनो मेन गेटआ नै ओरै खिबुनजोंबो दङ बिराद गोलाव आरोखि लामायाबो ना
Ini nih main kita. बेवहायनो खालामगोन हिन्जाव गोदान हौवा गोदानखौ वेलकाम ओरैहाय नानिमोन नेनानै दंखायो नै हिन्जाव गोदानखौ गिटारनिफ्राय लाबोबाय हिन्जाव गोदान लागो ओंखाम जाबाय नै बिराद बुरजा फैखादों ओंखाम नांबावगौमोन दा ओरैहाय जाखांबाय गार्जेन नंखाबाय हाबानि मालिक दा बेखौ सिनायगोन बेखौ गोथाव सोर फैदों सोर फैदों नोंखौथ' बारा नायसनाखै नोंखौथ' सिनायबाय
एसे सेकेन्ड